वाइला जामाइला साला बेरे बिमाया आंनि खिथुखौसो मोनबायना बियो आंनि खिथुआवसो मोनबाय नामाब्रा बियो जोनो दा माबायदि हिनजावखौ गोसो थोनांगौ माबायदि हिनजावखौ गोसो थोनानै लाफ्लांखो आंबो नोंनाबो जायोलै माने सानै साथाम हिनजाव गोसो थोना लानांगौ नोंलाय आं रावखौबो सिगां गोसो थोग्राब्रा जाय सिख्लाया आंजों मोजां रायलायो बिसोरखौनो आं गोसो होफ्लाङो बिसोरखौनो आं मोजां नुयोब्रा माने आं सिख्लाफोरखौ अननो गोसो जाजोबो अमा राजा गासैबो नुनाय गोदै बुस्थुखौ जाजोबनो नाङा सुगार जायो मिथिबाय ओइ डाक्टरनाव थांगोन मानसिनि सुगार नांदेरनाया बेलेगसोलै अमा राजा बेखौ डाक्टरबाबो फाहामनो हाया नों आंखौ सिगिदों नामाब्रा ना मेगन सादों दै नोंखौलाय मानो मेगन सानांगौब्रा आच्छा नों न' हारसिं थांनो हागोन ना हाला हायोबा आं थांनोसै ओइ भाइ र' नोंना गार्लफ्रेन्ड दंना गैयाब्रा थोद मा होनबाय थायोब्रा माथो सोरबा सिखिरिखौ मेगन खेबदोंबालाय नों गोदाव सोराव बुंबाय थानाङालै आच्छा बार' थाइबानि लारु नारजि बुदां नोंथ' आंनि लोगोना मोनसे खामानि मावनो हागोन ना बेखौ गोसो थोनानै नोंनि फाग्लि खालामनानै लादो नोंखौ नङाबानो जानो हायो लोंनो हायै बायदि आंखौथ' जिबायदि सोबबालायनानै ब्रेकआप खालामनानै थांबाय बियो जिबायदि जायगायाव जोनानै थांबाय बियो आंखौ आं मालाय सिख्लाफोरखौ दुखु होआलै ओइ लायथो बिदिनो आंबो मालायफोरनि सिख्लाफोरनि गोसोखौ दुखु होनो बानानैनो गासैबो सिख्लानो अननाय होयो आं नोंना एसे बेलेगब्रा बेवहायसो दङ माथो महाराजाया मा मोनबाय थादों नों हा आइ बस्थाखौनो खर' थिखोना लाबाय नामालै आयं माथो बुंबावनो बिफाखौ थिनबाय बिफायाबो थाङा हनै फिसालायाबो सैमा आइथिं बायदि बहाबा सुनसिना थाहैयो होनबावनो आं बेखौ मा होनबावनो सिख्ला मानसिफोरनोबा बावखांनि हाथरखि थुख्लायलायनो नागिरो दा न'आव माइरं गैया माइ सौनांगौ बेफोरखौ ताल लाया ओइ जाबायलै मा लामायाव मानसिफोर खोनागोन हर आं लानोसै अमा राजा माथो नायबाय थाबावखोब्रा लादो दासो समाय दङ अमा राजा बेफोरबायदिनो बिमाखौ एसे हेफाजाब होनांगौ आच्छा बार' थाइबानि लारु समायसोदों होनदों नामा जुदि आंखौ समायनाय नुदोंबा नोंबो मानो बिदि गसंनानै थाबाय थाखो फैदो माइरं बस्थाखौ नोंबो लादो ओइ जावलिया बुंबा उल्थाना जलदि न'सिम लानानै थाव माबा न'आव दा मोनायाव ओंखाम संनोनो माइरं गैया जागोन बयखौबो खोनाथों होननानै होखाबाय थानाङाब्रा न'नि खामानिखौबा मोनसेबो मावा सुन बेरायनायावबा जेनथारा राजा थांदो दे आरो मा गसंनानै थाबाय थाखो हलै सिख्लाफोर फैदों सिख्लाफोर थानायथिंजाय आंलाय बोरै माइ बस्थाखौ लांनांगौ जाखोब्रा जाद होनबाय थायोलै नोंबो सिख्लाफोरा नोंखौ जाहोगोन सिख्लाफोरा नोंनो मावनानै होफैगोन देनां होफैगोनब्रा बिहामजो जाबा होमबालाय माखौथो लाजिदों दा आं सेंग्राना बेनिखायनो लाजिदों दा बै सिख्लाफोरखौलाय बोरै बारलांनांगौब्रा जेबो नङालै बयबो मावनानै जाखायो अमा राजा लाजिबा खाजि गोमायो नोंनो बुङो माथो खुगायावल'सो बुङो बियो खामानियाव जेबो उदाया आच्छा थाइबानि लारु आंखौ बिदि बुंथारबायना ओइ सिख्ला लाजियालां नुबायना बे जावलियाखौ मा होनबाय थायो माथो बुंबावनोब्रा आयं बे अमा राजानि आखलखौ दे थांनोसै आंबो मा खालामना लायोलै अमा राजा सानै सिख्ला गोसो थोग्रालै आइ मा जाबाय थाखो सेंग्रा मानसियानो थिखोनो हाला नामा माइरं बस्थासेखौनो सेंग्रा मानसिबानो बिराद बोलो थानांगौ नामाब्रा खुगायालाय माथो रावजोंबो जेना जेरावबो जेना खुगाया जेखौबो हाजोबो माथो दालाय मानो माइ बस्थासेखौनो रुजुनो हायाखै बेबो 10 केजियानो गैबावा 10 केजि गैयालै बे बस्था 10 केजि गैया साइकेल लानानै फैबा मा जागौमोन नोम्फा साइकेलखौ लानानै थांबाय मालाय बे बिफाखौबो दाउथि जायो आं हिनजाव गरायसो नागिरहैयो नामाथाय नोम्फा होननानै बुंनो माथो सिख्लाफोरसो मा जाबावनांगौ जाखोलै गोन्दा-गोन्दि बोरै एरायलांनांगौ जाखो आंलाय आयौ बाला नोंसोरो ना सोरबा गवा थांगोन होनलाय सोरबा शिलं थांगोन होनलाय ओमफ्राय सोरबा मनालि थांगोन होनलाय बुंबाय थायो बाल मोनसे फिक्स खालामदो खोथाफोरखौ मनालि थांमारगोन ना शिलं सेरापुन्जियाव थांमारगोन ना गवायाव थांमारगोन आं शिलंखौनो नुफेराखैहाय गवाखौ मा होननानै बुंबावनो आंबो गवाखौ नुनायलाय नुवाखै गवा नायनो लुगैबाय आं शिलं थांफेरबाय आं गवायाव थांबायलै बिराद मोजां गवाया खिन्थु आं गवायाव थांनो गोसो गैया मनालि थांनो गोसो जादों मनालि ना मनालि आं गवायावसो थांगौमोन शिलंआव थांखांबायना तुम्फाव नोंलाय आं मालाय माथो बुंबावनोहाय फैसाबो गैया माबो गैया थांलाबायनो मोनबानो जाबाय नामा बिदि बुंबा जाया बाल ओमफ्राय हापाङालाय हापाङा ना माने बयफ्रेन्ड अमा राजाखौ सुनसुलुआवनो माने हासुग्रायावनो जोबफ्रुनानै होदोंनो आयौ नंगौना नङासै बाप्पावै बेफोरबायदिबो थालायलायो होमबा बे हापाङा एसे रागाया बारा मिथिबायना आरो बिनि बयफ्रेन्ड अमा राजायाबो डेन्जारसो सानैजों माबोरै थिरिगोनथाय बेखौनो साननानैनो आङो हरसे उन्दुआमोन आरो नोंहालाय मालायनि रिलेशनशिपखौलाय लानानैलाय माखौ टेनसन जाबाय थायो मालाय बिस्रा मोजां जागोन गाज्रि जागोन बिसोरनि खोथा आरो नोंहालाय मानो साननानै हरसे गोजोन थानांगौ बेनोहाय सोरबा जरा मिलायफोरखौ नुबाथाय आङो सानो आरो आयु बोरै गोसथोलायनाय बिसोरलाय बोरै लालायनाय
माने बिसोरो होननानै सानो आं हौवाया बांद्राय गोसोम बा हिनजावा बांद्राय गुफुरबाबो सानो आं दालनो कुछ काला है होननानै ओमफ्राय हौवाया गुफुर हिनजावा गोसोमबाबो सानो आं हौवाया लोदो हिनजावा रानख्रेबबाबो सानो आरोना दा हिनजावा लोदो हौवाया रानख्रेबबाबो आंनि गोसोआव बायदिसिना साननाय फैयो आरो है मालायनि साननायखौनो दिन थांगोन नोंनिखौलाय सोर सानोहाय आंनिखौथ' दा बुंसै बाल आं जायखौ गोसो थोयो बे आंखौ गोसो थोआ मिथिबाय आरो आंखौ जाय गोसो थोयो आं बिसोरखौ गोसो थोआ मासथिनि माबा मेब्लाब्ला थयलाला लयलालासो जाजोबो बालनि है बापावो नोंसोर हौवासाफोरखौ बिदिसो होननानै रायखोमायो है बिदि रायखोमाया बे दावसो देलायासो एसे बारा चलो नोंथांमोन बेखिनियावनो मोनसे फोस्रावनाय बियो लाब्रा सेकेन्ड चेनेलसो दै फार्स्ट चेनेलाव भिडिअखौ सप्तासेनि उनाव लाबोगोन थ' नोंथांमोना सप्तासे बेखिनियावनो इन्जय खालामबाय थादो बेवहायनो जोङो अमा राजामोननि भिडिअखौ होबाय थागोन नोंथांमोना मोजां मोनगोन नोंथांमोना बेखौ नायनानै इन्जय खालामदो आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो सप्तासेनि उनाव नोंथांमोननि सेराव भिडिअखौ जों बेक टु बेक लाबोबाय थासिगोन दै आयला बिसोरजों नुजानो हानाय नङालै आं आयो बे फाग्लाया बबेथिं थांनो नागिरलायखो बियो नोंना अमा राजानि आइ नङा होनलाय औ नंगौ बे अमा राजाया खर'आव मा रुजुनदोंहाय ओमफ्राय मानो थांखो बिथिंजाय जानो आरो मा नुनानैबा मानो बिथिं थांखोथाय गावसो मिथिसिगौ आरो आयो बाला बे अमा राजायालाय मानो बिथिं थांगोन गोदे लाजिदों बियो जोंखौ हाफांजों बुजादों होननानै खोनानायखौ लाजियाखै बे ओरै बाला बेस्रा अमा राजा आच्छा बुं दे नोंसोरो बेरायनो थांमारगोन ना थांमारा बाल गरम दिनसो सफैबाय मिथिबाय ना आं हरले गरम दिनाव बेरायनो हायाहाय बालनि आंबो गरम दिनाव बेरायनो हायाहाय ओइ दुम्फा जायगाखौ नोंनो नागिरदो दे नोंनो दैदेनगिरि जादो जोंनि जाया माथो आं फास समाव ज' जाजोबगोन बयबो थांगोन होननानै उनावहाय सानफा एफा मानसिफोरानो खमायलांनानै सासेबो थाया मिथिबाय बेनिखायनो आं ग्रुप प्लान खालामा माथो थांनोबा गाबोननो थौ थाङाबा थाङालासिनो था गोबाव समनिफ्राय प्लानिं खालामबाय थानाय ट्रिपआ जाफुङा मिथिबाय गोदाव सोराव बुंबाय थाना नोंसोरो हाफांखौबो बुंनानै नायदो दे आयौ हाफां बिमाखौ आं बिराद गियोहाय नोंसोरा सोरबा बुंनानै लायथां आं बुङा हाफां बिमाजों रायजानो हाफां बिमाजों औहाय हाफां बिमाया बिराद रायखायो खेबसेबो दुर्गा फुजायाव हाफां आं ज' थांबाय बेरायनो ओमफ्राय एसे लेट जानायखौनो जि रायबाय जों सानैखौबो नोंसोरनो आंनि फिसाजोखौ लिंफैबाय थायो होननानै बुंलायथारबाय आंखौ दाखालिबो गोदान बोसोरनि पिकनिक जानायाव बिदिनो जानायालाय हाफांजों अमा राजाजों दुगा दुगिनो मानसिफोरनि बुंनायखौ लानानै बिसिना खोब हाबा जासिगोन होननानै थांदों दा अखानायै ओमफ्राय अमा राजाया हिनजाव गोदानखौ सिनायबावानो दा बेफोरनि गुलाय गुजायावनो बेखार जायाखै बे आरो बे अमा राजा फौसुलियाखौ बाखाथारोसां दे होमबालाय जों थांनोसै वाट्सएप ग्रुपाव खबर हरबानो जाबाय आं मिथिया आं ग्रुपाव रावखौबो खबर लाबाय थाया आं गोदोबो बिराद प्लानिं खालामबाय रावजोंबो जाजायाखै नोंसोरजोंथ' आं सिमांखौ नुवाखै उन्दुनानै सिमां दा नुब्रा रायजो राजाफोर मेगन बेखेवनानैनो सिमां नु बेसो जाफुंगोन नायबाय था थाखा फैसायालाय खावगोन बेंकफोराव थांनानै नोंहानो खावैबानो जाबाय आरो दे होमबालाय मोनाबायहाय थोरसि सुनांसिगोन सोरां बारांनो ओंखाम सङाबा जानाय नङा आंबो थांनोसै दा मा जाबावगोनब्रा बे माइ बस्थाखौ रोगानांनानै बिराद बोरैबा मोनबायलै आं गावखौनो आङो सिख्ला सेंग्राफोरनि नोजोराव बिराद मोजां मान दं सनमान दं बिसोरनि नोजोराव आं बोरै माइ थिखोना लानानै थांनांगौ जाखोब्रा बिसोर सानगोन ना बाव मा राजानाव गारि गैया बाइक गैया होननानै लासिंसिं जागोन आंहा बेफोरबायदि बाइकबो गैजा रोङाबा मा सेंग्रा जाबावनांगौ जाखोब्रा आंबो दै गिलासेयाव हाबनानै ट्राप गबना थाइबाबो लस गैला मा जाबावनांगौ जाखोब्रा लाजिबायसैलाय आं हाय अमा राजा आइला जामाइला साथायथों बेयो मा बस्थामोन अमा राजा बे बस्थाया ना जोंहानि मादैमोननिसोलै लामायाव थिखोनो हाया नुनायखाय एसे हेफाजाब होदोंमोन आं दा बेयाव दोननानै आं गारि लायना फैनोसै न'निफ्राय मा गारि दङ अमा राजा नोंनाव आथिं थोंनै गारि दंजोबो मोजांनि बाथ्रा अमा राजा थांदो गारिखौ लायनानै फैदो थांगोन नोंबो थांदो न'आव नों गारिखौ लायनानै फैदो आरो आं नोंनि माइरं बस्थाखौ नेनानै होगोन नाङा नों थांबानो जाबाय आंबो थाङोबा नोंबो थाङोबा बे बस्थाखौ सोरबा खावनानै लाङोबा मा जागोन ओरैनोबा सिखावफोरा बिराद दङ अके अमा राजा आं नोंनि माइरं बस्थाखौ नेनानै होगोन थां साला साथायथों थंगनखौ आथिं आखाइखौ लानानै आंजों जुजिगासिनो दङना बियो आंनाव गारिबो गैया मटरबो गैया फाग्लि थांदो नों जाहाथे आङो माइरं बस्थाखौ थिखांनो हायो मा जाखो जेबो नङा नों थांदो थां मानो अख्रा जादों नों अमा राजा आं नोंनि बे माइ बस्थाखौ नेनानै होगोन ना थां नोंल' गारि लानानै फै आच्छा बारु थाइबानि लारु नों बेवहायनो थाबाय थागोन होनबा औ दे होमबालाय आरे बिथिं बहा थांनो नागिरदों नोंसानि न'आथ' बैथिंसो बावगारदोंसो आच्छा बारु थाइबानि लारु साथायथों नों बेवहायनो थाथ'दो आं गारि लायना फैनोसै
जागोन दे वाय लायला मा जाबावनांगौ जाखोब्रा दालाय सिख्लाफोरनि सिगाङाव आङो माइरं बस्थाबो रुजुनो लाजियो आरो आं गारिखौ दा बहा मोननांगौ जाखोब्रा जारलासो जाबायलाय नारजि बुदाङाथ' दा बिबा मोननाय नङालै बिफाया लांबाय होननासो बुंगोन बेबो साला स्वाद बमरुआबो मालायनि बाइकखौनो लानानै जि सुथायबाय थायो बे सन्थलाखौबो बुंनानै लाब गैया सोरनि बाइक मोनबावनांगौ जाखोब्रा दाय मा जाबावनांगौ जाखो आयै आं जि ओंखाम उखैबायमोन आदाया मानो दाबो माइरं बस्थाखौनो लाबोला बे जावलियाया माथा गरमा बेलेग सेंग्रा सिख्लाफोरखौ गावखौ नुजानो गिनानै थाखुमानाया बेलेग लामाथिं थांनाया दाबो मोनफैला बै गामि उल्थाथिंजायनिफ्रायसो गिदिंना फैसिगोन बियो होमबाथ' आदाया गोबाव जासिगोन माला ओंखाम मोनजागोन बे फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै साहाल'सो लोंदों रावबो ओंखाम जायाखै फुंनिफ्रायनो नोम्फाखौबो बुंबाय आङो माइखौ सौनानै लाना फै मिलाव गैया साइकेल लानानै बहाबासो ओंखारलांबाय नों दा मोजांनि आखलखौबो मिथिखायो दा सन बेनिखायनो आंनो मिलाव खर'आव रुजुनानै लांबाय बे फाग्लाखौ लामायाव नुनायखाय माइरं थफ्लाखौ जासिबाय आं लानो गैया माथो दाबो गैया दाबो न'आवनो मोनफैला ना माइरंखौसो फानैखो नामाखो बेलाय थिगबो गैयाहाय दानि गथ'फोरजों जौ लोंनो सिगारेट सोबनो ड्राग्स जानो न'नि मा बुस्थु फानखोमायो बिदि नङा होननानै गावनि फिसाला फिसाजोफोरखौ नोजोर होआबा जाला बेबायदिनो बिराद उन्दै गथ'फोरा बिराद गाज्रि जाबाय जोंनि बर' लाइमोनफोरा बेखौबो नायगासिनोसो दङ आङो माला मोनफैयो दिनै ओंखाम मोनजाहोगोन ना होआ बियो जोंखौ हायला जामायला मा जाबावगोनलै अमा राजा नोंनि जिउआ स्टेन्डार्ड देखायनो थांनायावनो माथो गावासो खस्थ' मोनसिनबाय दा आं सोरनि बाइकखौ मोननांगौ जाखो आं जिबायदि दुगा बाइक दङ गारि दं होननानै लाबाय साथा आथिंनि सिगाङाव दा मा जाबावनांगौ जाखो दुम्फावखौ बावदोंसो आं र' दुम्फावखौनो फन खालामनि आं हेलौ दुम्फाव मा जालायखोहाय माबालै आंनि आखाइ आथिङा मा जाखोथाय मेजेव जोब्बाय मा आंनि आखाइ आथिङा मेजेव जोब्बायलै गसंनोबो हाला लोरिनोबो हाला दसे दल' थानानै होथ' नङाबा ना बे आथिंनि आसि बिजौआव खुदै मुजुर लानानै हो गोदो जोंहानि आबै आबौआ थिनोमोन जोंखौ ओइ आंना बोरैबा मोनसे लोरिदोंलै आं थाबायनो हाला आथिङा बायबाय डक्टरनावसो लांनांसिगोन नों हायोबा नोंनि गारिखौ लाबोनानै बे माइरं थफ्लाखौ थिखोनानै जोंहा न'सिम लांनो हागोन ना बिदि जानानै दङ होमबा औलै दुम्पा बयजोंबो अनजाथाव फैदोब्रा फैदो आंखौ हेफाजाब होफैदो बै गामिया बै गामि गेजेराव जोंनि उनथिंजायनि गामि गेजेराव दङ ओमफ्राय बे साथा आथिङा नेगासिनो दं थफ्लाखौ नंगौ नामा दे नों थाबनो थांनानै फैदो आं हस्पिटालाव थांनोसै नामा लासैनो नोंलाय माथो गसंनोनो हायाबालाय बोरै थांनांगौ जाखो नों टेनसन लानो हाब्रा दुम्पाव आं सन्थलाखौ लिंहरगोन ना दे होमबालाय थांगासिनो आं अच्छा बारु थाइबानि लारु दुम्पाव दोननोसै आं ये हुइना बहुत लांजाय टेम्पार पाट आलाय दा आयदा नागिरबा जेरैबो मोनोथ' आरो दा दुम्पाव लायथोंसै गावनि गारिजों आरो मोनसे खोथा बे चेनेलाव दा साननैसो नायबाय थाथ' दै बै चेनेला एसे भिडिअ होथ'नो हानाय नङा सप्तासेसो नांगोन बै भिडिअ होनो थाखाय बेनिखायनो नोंथांमोना नैबे चेनेलावनो इन्जय खालामथ'दो दै बे चेनेलावनो धामाका फैबाय थागोन दा साननैसो थाबैनो बे चेनेलखौ 1 लाख खालामनानै होदो लोगोफोर अके बाय होमबा टाटा